बुंबायना राङानो गैला आं जेबो मिथिया आंनो दिनैनो दानो 50,000 रां नांगौ जायफोर सेंग्राफोरा बा जायफोर हौवाफोरा हिन्जाव मोजां मोजां महर नागिरो बेबायदि हिन्जाव मोननांगौ होननानै बुंदों माने बेबायदि हिन्जाव मोननांगौ होननानै मानसिफोरा बुंदों आरोना नाथाय बे मोनसे फिल्मनिसो दै बेबायदि मोगथाङाव नङा बेबायदि फिल्माव बेबायदि एक्टिं जानायनि हिन्जाव मोननांगौ होननानै बुंदों खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय बोथोरा जोबोर मोजां लोगोफोर अखा जुजु हागासिनो दङ बोथोरा एसे थान्दा दा बेनिखायनो आं मोनसे भिडिअ लाबोनाय जादों बे भिडिअआनो जाहैबाय गोबां खोथा सावरायनो लागा दङ बा गोबां भिडिअ जों दिनै भिडिअखौनो भिडिअ बानायगोन आरो लोगोसे जोङो दिनै मोनसे निउसनि सायाव खोथा सावरायगोन अब्ला जों गिबियावनो जायफोरा टेट आनजादाव उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरो मानोना बिथांमोना टेट उथ्रिसारनो हाबाय बा उथ्रिसारनो हाबाय बा पास जानो हाबाय दा बिथांमोननिसिम जोङो बरायबाय बिथांमोनखौ अब्ला जों दा मोनसे निउस जाय निउसआ आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ हाइलाकान्दि जिल्लायाव सासे बारग' पुलिसनि न'खराव खामानि लाखिनाय हिन्जावसा गथ' बैसो जायै गथ' हिन्जाव मानसि बे हिन्जाव मानसिया प्रेगनेन्ट जादों बा गोरबोआव गथ' दंमोन दा बेखौनो पुलिस आरो चाइल्ड रैखाथि बा गथ' रैखाथि बिफाना थांनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै जायबा पुलिस बारग' पुलिस बेखौ एरेस्ट खालामबाय आरो बारग' पुलिसनि मुङानो जाहैबाय सुकुर आली बरफुया दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो बे बाथ्राया आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ बे पुलिस अफिसारा बे गथ' मानसिखौ बा हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै गोरबोआव गथ' नुदों नामा बेखौ बे समाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ अब्ला जों दा नेक्स्ट टपिकआ जाहैबाय जोंनिया जों दिनै भिडिअखौनो भिडिअ बानायगोन माने मा जोङो भिडिअ नायगोन आरो बेखौ जोङो रियेक्ट खालामगोन बा नोंथांमोना नायगोन बेखौ ओमफ्राय जोङो मिनिगोन बा मागोन नायबानो जाबाय नै अब्ला जों गिबियावनो नैबे भिडिअखौ नायग्रोगोन बे भिडिअ आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ फेसबुकआव नायबानो जाबाय नै जायनि गोदान लाबोदों बेयाव खम दामावनो मोननायखौ लाना फैदां जानला मेनला खालामनांगौ नङा लोगोफोर दा बे जोबथ'लायबाय जों नेक्स्टआव नैबेखौ नायगोन दहाय आं फार्स्टआव देखायनाया बे भिडिअखौ नायगोन जायबा महर मोजां मोजां सिख्ला नागिरग्रा बेबायदि हौवा मानसिफोरा बिदि हिन्जाव मोननांगौ होननानै मानसिफोरा बुंलागासिनो दङ दा बेनिखायनो आं बेखौ लाफानाय जादों नायबानो जाबाय नै बुंबायना राङानो गैला आंनो दिनैनो दानो 50,000 रां नांगौ आं दाख्लैसो नोंनि आखायाव 20,000 रां होखाथारदोंमोन बे साननैसोआव एफा बुरजा राङा बहा थांजोबखो दानि दिनाव बे 20,000 राङालाय मा रोजासेनो समानसै जेबो बेसेन गैला आंनाव 50,000 ल'खासै आं मिथिया आंनो दानो 50,000 नांगौ आंनो दानो 50,000 नांगौ 50,000 आथिखालाव 20,000 आथिखालाव 1,000 बायदिसोनो 1,000 बानांगौ उरायना बेबायदि गासैबो बिरन लांजोबोब्ला बोरै सोलिनांगौ जानो लोंनाय हाब्ला मानथा बालाया लोगोफोर जोबथ'लायबाय बेबायदि हिन्जाव मोननांगौ होनना बुंदों जायफोरा महर मोजां मोजां सिख्ला नागिरो बा हौवा नागिरो दा जिया जादों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा बुंनो सानो आरो गोबां अखा हागासिनो दङ माखासे आं दहाय मोनसे बाजाराव थांदोंमोन बेहायनो भिडिअ बानायदोंमोन माखासे अखा हादोंमोन बेहाय गोबां जोंनि बर' आइजोफोरा गथ' थब जनानै दंमोन बा जिरायनानै दंमोन सोरबा सोनाब साइडनिया गारि सानलायगोन जना दंनायखौ दा नायबानो जाबाय नै भिडिअखौ जों भिडिअखौ बेहायनो फोजोबबाय अखा बायनाय बेलतलायाव अखा बाय बाजार खालामनो फैदोंमोन